बेबोथ' मोनसे मोजां मोननाय। मेगनजों लाखुमा जानाय सिमां, खुगायाव नांथाना थानाय गोरबोनि बाथ्रा। नों मालाबाबो बुंनाङा अनजालु, आंबो बुंनाय नङा। थेवबो आं नोंनि सायखं जानो, नों आंनि सायखं जानो। नों आंनि मेगनाव नाय, आं नोंनि मेगनाव नायनि। आं गोमालांनि नोंनि मेगनाव, नों गोमालां आंनि सिमाङाव। मेगननि बान्दो बायफ्रुलांथों, नोंनि सिमाङा आंखौ गोबाख्रबथों। गोरबोनि बान्दो गैया जाथों, नों आंनि गोरबोआव उन्दुफैनांथों। नों मिनिनो आंनि थाखाय, आं मिनिनि नोंनि थाखाय। नों जादो सोदोब, आं खबा मोफैनि, ज' आवरायनि जिउनि खन्थाइ। सोर दं आंहालाय नोंनि अनगा? नोंनो दंखायो जेब्ला, सोरखौथो नांगौ आंनोलाय?